12 Ramchandrakar Amsini MDC एबा TTAADC हाफंनि EM सुहेल देबरमा सालब्रुमनो साकबायथिनि आमसायो बेरायनाय बिरमानो क्लाइजाक केबेंगो क्लाइजारनो खसाबै चुबा सौरिवै तंगो आबो हाइकेनो ककटिसाल लेलामु सालो नगो आसुगै तंयावै 12 Ramchandrakar Amsini करं आमसायो थांगै बेरायनायखा लुकरबाय ककसाका ते लुकु चुबासो क्लाइका आसुक सिमिया जेरक ताबुकबो जोंजालो क्लाइजाक बुसकांनि सालो बरकनो चुबा सुरनाय हिनिबो कग्रिबका EM सुहेल देबरमा जों दिनै जिनि पार रामचन्द्रका एडिसि कन्स्टिट्युन्सि बिसिं खबजाक जिनि बगबिल कामि जिनि अरब हायो जों जिनि आमसायो जिनि साखामिया जिनि लुकु रक टंनाय अमाहायरक जिनि लिडार्स रक बरक बाइक पालके गुरि लाइखा सुबा लाइखा ते जिनि आमसानि जे दुकान फालनाव रक टंमा रक हामियाव नायले जों बसकांगो जों बस सामना बगै नायलेखा जिनि जतो लिडार्स दङ जिनि चेयरमैन दङ भाइस चेयरमैन दङ जिनि जता जिनि सिनियर लिडार्स रक टंमायो तेव मागे जों जिनि उत्तर पदबिलो बा जिनि खरकसा ताखौ एक्सिडेंट के थैमानि बिनु खुंनो थाखाय जों पालके चुबा लाइखा तै अमाके जों कामि आमसायाव थांनाय जिनि जतो लिडार्स रक जिनि बोबागारे जतो वारियर्स रक बेखिनि एक्टिभ खालाय सामखालाय दङ ते बसकां जरा अमाके जिनि लोकरबाय जों सामखालाय